Hello friends, bye Bodo info official YouTube channel Assam Rifle Sakri Constable GD दा बेयाव सोर खालामनो हायो अनलाइन आं नोंथांमोना आपडेट लाबोदों आं डाइरेक्ट लिंकआव दंखायो नोंथांमोना बेयाव फैनानै डाइरेक्ट अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन लिंकआ दङ डिस्क्रिप्शनाव आरो बे जाबाय एग्जाम गैया फिजिकल बेनिफ्राय ट्रायल पास जाबानो नोंथांमोननि साख्रि स' बे माबादि सिस्टेमाव साख्रि फैदों जों बेखौ नायगोन गोबाव खालामा स' बेनि लास्ट डेटआ 31 जुलाइसिम थागोन नोंथांमोना दायो अनलाइन खालामदो सोलिगासिनो दङ स' बेखायनो लिंकआ दङ डाइरेक्ट डिस्क्रिप्शनाव नोंथांमोना फैनो हागोन स' बिदिब्ला जों नायनोसै अफिसियेल नटिफिकेशन माबादि सिस्टेमाव बेयाव साख्रि ओंखारदों जों बेखौ नायनोसै दा बे जाबाय अफिसियेल नटिफिकेशन बे रिलिया कन्डाक्ट जागोन नागालेण्डआव स' नोंथांमोना बे एड्रेसाव मोनदों 7 आगस्टआव थ' नोंथांमोना थांनानै रिलिखौ होनांगोन जायनो इलिजिबल जायो आरो बे पस्टआ 81 भेकेन्सिस दङ आन्डार स्पर्ट्स कटानि सायाव स' नोंथांमोना जेब्ला स्पर्ट्स गेलेयो अब्लासो हागोन जुदि गेलेयाबा नोंथांमोना खालामनाङा बेयाव हानाय नङा एन्ड बेनिफ्राय डिसिप्लिन दङ बेनिफ्राय पजिशन दङ जेरै फुटबल दङ एथलेटिक्स दङ स' बेखौ नोंथांमोना नायदो मेल फिमेल दङ पजिशनबो दङ स' बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो अब्ला साबसिन जागोन आं गासैखौ बुंला गासैबो बुङोब्ला भिडिअआ जोबोर गोलाव जागोन अके स' बेखायनो बेयाव सर्टकाट होबाय जास्ट स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय लोगोसे पिडिएफ फाइलखौबो नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन स' बेनिफ्राय रयिं दङ अके बेनिफ्राय फेन्चाक साइलेट दङ स' बेखौबो नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो बेनिफ्राय इ नाम्बाराव क्रस काउन्ट्रि दङ अके एन्ड बेनिफ्राय आर्सारिबो दङ स' नोंथांमोना बेफोरबायदि गेमाव जुदि गेलेनो दङबा स' नोंथांमोनाहाय खालामनो हागोन बेयाव एग्जाम गैया अके स' बेयाव रिटिन एग्जाम गैया नोंथांमोननि सिलेक्सन प्रसेसखौ जों नायगोन गोबाव खालामा बेनिफ्राय बेडमिन्टन दङ बक्सिं दङ स' गोबां रोखोमनि बेयाव होनाय दङ जुदि गोरोबदोंब्ला क्राइटेरिया 81 भेकेन्सियाव स' नोंथांमोना ट्राइ खालामनो हागोन जोबोर मोजां सेलारि मोननाय जागोन स' दानिया फैबाय बैसोआ नर्मेलाव 18 निफ्राय 23 इयार्स जोंनि एसटी हिसाबै 28 इयार्ससिम बे पस्टआव हागोन जायनो 10 पास जादों अके एन्ड बेनिफ्राय स्पर्ट्सआ दानिया माबायदि सिस्टेमाव गेलेनाय जानांगोननो स' बेवहाय प्लेयार्स नाय दङ हु हेभ पार्टिसिपेटेड इन एनि इन्टारनेसनेल कम्पिटिशन अके जेरैहाय नेशनेल लेभेलावबो एन्ड बेनिफ्राय इन्टार इउनिभार्सिटि टुर्नामेन्ट्सआव गेलेनाय आरो नेशनेल स्पर्ट्स बा गेम्स फर स्कुल्स नेशनेल एवार्ड विनार जुदि दङब्ला हमना ला स्कुलनिफ्राय गेलेहैनाय स' बेयाव सार्टिफिकेट दङब्ला स' नोंथांमोना हागोन जेरै फुटबल जा बक्सिं जा दहाय आं होननाया स' बिदि दङब्ला स' नोंथांमोना हागोन आरो अके एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोनाव बावहाय स' ओरैबायदि सिलेक्सन प्रसेसखौ जों नायगोन जे बेयाव फार्स्टआवनो फिजिकेल टेस्ट जागोन अके माने नोंथांमोननि फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट जागोन जेरै हाइट चेस्ट सुगोन एन्ड बेनिफ्राय ड्राइभिं लाइसेन्स एनि आइडि प्रुफ लांबानो जाबाय जेब्ला नोंथांमोना भेरिफिकेसनाव थाङो अके एन्ड बेनिफ्राय हाइट होनोब्ला एसटी हिसाबै जोंना 157 सेन्टिमिटार हौवाफोरा एन्ड हिन्जावफ्रा 147.5 सेन्टिमिटार जानांगोन आरो चेस्टआ हौवाफोरा 76 जाथारनांगोन नर्मेलाव एक्सपेन्ड खालामबा 81 जाहैनांगोन स' बेनिफ्राय कन्डाक्ट अफ फिल्ड ट्रायल दङ माने नोंथांमोनखौ ट्रायल लागोन अके बेनो जाबाय फिल्डआव ट्रायल लागोन स' नोंथांमोनाहाय ट्रायलाव पास जाबानो जब जागोन आसाम राइफलाव नोंथांमोना जिडि हिसाबै साख्रि मावनो हागोन अके नाथाय बे जाबाय स्पर्ट्सनि सायावल' जागोन स' नोंथांमोना बेखौ मिथिखाबाय स' बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट दा बे ट्रायलाव पास जाबा मेडिकेल टेस्ट पास जाबानो नोंथांमोननि साख्रि स' बेनोमोन आसाम राइफलनि साख्रि